आंथ' बारनो हाया नै बिसोर बारनायखौनो नायलायदो बेयो इन्ट्र होबाय बेखौ होखांनानै भिडिअखौ सुरु खालामसै नायलांबाय थाबानो जाबाय वेलकाम टु माय चेनेल फानसिनियाव दुगैनो थांगासिनो बयखौबो आंनि गोदान भिडिअ'हा बरायबाय स' नायलांबाय थाबानो जाबाय माबोरै जायो दुगैनो थांगासिनो नै जोङो जा मोनफैयाखै हाबबोदां दखानाव दिनैनि भिडिअ'आ जेबो नङा स' मानसिनिखौ नुगोन आरो जोंथिंनि दैमाखौ आरो दुगैनायखौ नुगोन नै दुगैग्रा मानसिफोरा साइकेलसो नै दुगैनो थांगासिनो जानांगौ मोनफैबाय नै थांबाय laga oh lang tata oh look over here bumper dhar kutho barre hakai लोगोफोरा बुखार जादोंमोन ज' नायलांबाय थाबानो जाबाय बेवहाय बुखार जादों बिसोरो दै धाराव हाबना लानानै ओइ gitu taruh tak ayo hei nailangबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ जेबो नङा दुगैनायल' एकदम खालामदो नै Thang ai chang. Ai chang.
नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ हो बारना हो दलंनि खामानि जागासिनो बेवहा दाबो ओंखाराखै 5 बोसोर जाबाय लोगोमोनखौ बारहोनो नागिरदो गोदोनियाव थिखांना ला आलासि फैफादो ओइ सानै हम बिसोरखौ बारहोनो नागिरदो थिखांग्राखौ सासे हम थिखांग्राखौ थ' नायलांबाय थाबानो जाबाय दैया धार जादों दै गिदिर आरो धार हराथिं अखा हादोंदां बेनिखायनो दैया गिदिर जादों बिसोरखौ हमनानै बारहोदो ओइ सासेया साइकेल लाना बारग'लांबाय भिडिअखौ नायना मोजां नांदोबा भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालामना हो लोगोफोरनो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकन थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसन मोनग्रोयो खस्थ' मस्थ' बारबाय नै जानो दुगैबोबाय दुगैखांबोबाय बाखिफोरा मोनफैयाखै जोंखिनिया फैग्रोबाय अह दुगैखांजोबबोबाय नै भिडिअखौ मोजां नांबायब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय